बेखौ मोजां नुदों हेलो गाइस वेलकम बैक टू माय चैनल दासो दुगान कलेज थांनो नागिरदों बिथाङा हेलो गाइस वेलकम बैक टू माय चैनल एंड माय न्यू वीडियो गाइस दिनैहाय आङो माने जोंनि खाथिनि बाजार जायो आरो आलांगियाव जों थांनो नागिरदों आरोखि बेला होननाया भिडिअ नुबाय थायोना बेयो लेंदों ओमफ्राय आंहाबो नांगौ बायदिना ओमफ्राय दायो थांसै नायलांबाय थानो नोंथांमोना भिडिअखौ दायो बेला मोनाव मोनफैबाय आङो नै पिंकिया मावजि हर जानानै दङ नै दायो थांसै नै सना मोना गेलेनो बाय बाय सना बाय बाय मुथु बाय बाय आयु मुथुआ रायलायथारा दायो थांसै जोङो नै मोनफैबाय नै दायो एसे लांदांखा जोबगलायबाय जोंहा दासो फैदों ओमफ्राय हा गस्ला नायदों गस्ला पिंकिनो एसे हौवाफोरनि बायदिसो माथो बेलाय गस्लायालाय गस्ला दखानानो मोनसेल' ना बेल' नै जेबो गैया लांदां जोबखालि नङाबा ओरैजाय दखान थाजोबोमोन गिदिरद्रायगोनदां बियो गिदिरद्रायगोनथ' बियो ओरैजाय फैबासो बाजार बायदि मोनो एसे हो दस्रा दखानाव फैबायमोन नै ओमफ्राय बेखौ मोजां नुदोंमोन ओमफ्राय देद्रायगोनदां बे बुस्थुआ थाबायनो रोङाखैना थाबायनो मोजां बेबो मोजां दंखायोना बिदिया गैया गरम बोथोर जाबायना दायो मोजां नुदोंमोन बिमाया मोजां नुदोंमोन एसे फिसासिन नुदों बिदिया गोथांसिन दंमोन ना हनै बेलाय बे गोथांना एखे गिदिरखा बेबो गिदिर नङाब्रा बे फिसासिनसो बे फिसासिनसो पिंकिया बेजों आंबो दाख्लै बिदिजों समानखौनो लाबोदों ना नोंना गोरलैथार बा गिदिरथार पार्पल कालारनि बोरैबासोखा एखे सिंगेल हावै माबायदिखौ लानोसै फेटा गुवारखौसो नांगौलै फेटा गुवारा हरलाय सिंगेल हावै बोरैबासो मबाइल थुला मैगं लानो फैबाय ने बेलाया मैगं जेबो ए बेयावबो दं माथो फुरिखौसैलै ओंखाम जाबाखै मा जाखो एसे जिरना होनानै नायलाय माबायदि जाजोबखो गाइखेर जोबसै जि लोंला लोंहरदो नै माला मा माला लाजोबखो मैगंफोर मोनासै रानलाजोबनायसो जोंनि बाजार जानायानो लेटखा जिखुनु ना जाखांबावसै मालाबानि थाखाय बेदर लादों नै दासो गाइस दासो न' मोनफैदों नै पिंकि गाबलाजोब्बाय गाबलाजोब्बाय माबा लाबोखोथाय नै गैला न' मोनफैनानैसो नै बिलानजोबसै बियो गाबोन पिंकिनि बार्थडे नो जेबो थाल गैया ओमफ्राय गस्ला लाबोबाय आं गांसे गाबोन खिथासै नोंसिनो बिलानजोबसै गासिबो मानो गाबखोलै मानो गाबखो बेना गाइसनि मा होनोमोनलाय आं सेन्देल लाबोदोंमोन आरो बेरा हरासो जाबाय आयै सेन्देला बेरा हरासो लाबोबाय आङो आच्छा नैलाय बे देरसिनना नै बियो एल नैबियो आर मा जाबावनांगौ बे जावग्लियासो हारसायानो मबाइलसो थुलाबाय थाखादोंमोन माने गाननाय नांगोन ना मा ओमफ्राय गैया गानलाबायनांसिगोन ओरैनो नै एसे थोन थोन जायो ओमफ्राय ओरैनो नै गुलुं गुलुं बेरा हराबाबो गानसै आं गासिबो उफाय गैया आं थांनो बाबाय नोंलाय मिथिबाय थायालां आं बाबायसो मानोथो बिदि नायना लाबाथाय ओइ बयेमफोरखौ सुस्रांजोब्बाय जोंहा
बे आं आइसक्रिम जानोसै नै आइसो बोरैबा गलिनाय बायदि जालाजोब्बाय फांखाखौ सुखोना माखो गाज्रि जादोंमोन गाज्रि जायाखैलै फांखायानो गिदिङैखौ नुवाखै नोङो माबायदि मिथियानो जेबो आङो फांखा सिङाव बिदि थाजोबो नामा नै बर'नो हाया गरम फैखागोन फांखा गैयाबाथाय गरमा थैखागोन बिदि फैदो मेथाइ जानोसै फैदो मेथाइ जायो फैदो नै गाइस थास' आथिं सायगासिनो जागासिनो जों नै आं लाबोनाय मेथाइखौ बारा ओमफ्राय नै बे लोमजानानै मा बायदि जादों खलथं मलथं जालांजोब्बाय लोमजानानैनो हस्पिटालाव साननै सानथाम थाहैनांदों बे दाख्लै ओमफ्राय नै आं जिरायनानै दं आं थास' आथिं जानोल' मोजां मोनो आं सायनो बायो ओमफ्राय गोथाव मोनो आरोखि ना ओमफ्राय नै दा सिखारदों आं उन्दुनानै ओमफ्रायो उन्दुदोंमोन आङो ओमफ्राय दायो सिखारबाय ओमफ्राय मा होनोमोनलाय माइ गायहैनो नागिरदोंमोन आरोखि ओमफ्राय ट्रेक्टरानो फैयासैनो ओमफ्राय गाबोनफोरथ' गाबोन जानाय नङा दांलै ओमफ्राय जायखिजाया माला फैयो होमबा भिडिअ लाबोगोन ओमफ्राय गाइस दिनै भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय